आंसो सागानाय मुला बायदि थानो हायाखै मानसिया खालि रायनायल' बैसागुआथ' सफैसिगोनलै मालाय गोसोथोनाय थानायफोरा सोरबा दख'ना हरसिगोन सोरबा गामसा सोरबा आर'नाइ हरसिगोन जोंहाथ' हरनोबो गैया हरग्राबो गैया मा जाबावगोनलै टपटिं भाई औलै भाई एबार खिन्थु आं लाजिनायखौ जालदाब जुलदाब गारनायनिबाबो सासेबाबो बानायना लाथारगोन आं रखरा दे नों एबार बोसोराव जुजिग्रोदो आं फैगोन बोसोरफ्राव जुजिनोसै जुजिनो माने जुजिथारनांगोनानो बेसे नायबाय थाबावनोलै मालायनि जरा जराखौ जोंनाबोथ' बिखा दं मा दं मोनसेखौथ' बुंथ'बावलासो आङो जोंबोथ' लुगैयोना जोंनाव माबा लुगैनाय गैया नामा नंनायालाय नंगौ नोंनाबो बाथ्राफ्रा एकदम कारेक्ट जायो दे खिन्थु माथो भगबानानो बिदि बानायना हरदोंबालाय भगबानफोरखौ बारा दाय होबाय थानो हादोलै उन्दुनायफोराव बबावबा मखथायना दोनजागोनबो मालाय सैमा अमाफोरनियानो मोजांलै जायो मेजे गोसोथोलायनो हायो जों मानसिफोरनाबाथाय सासेखौनो मोननो गोब्राब बेयावबो बुलाय सुलायबावसो माथो गार्लफ्रेन्ड लानोबा नोंहा बुलायलायनो हानाय गोहोबो थानांगोन सैमाफोराबो ओरैनो सानै साथाम मोनो नामा अरलायनो हानांगोन गोहोगोरा जानांगोन बेबो आं माबा दुलबर आंनावबोथ' गोहो दंना नोंखौबो बुखांबाय माथो आंलाय है बेफोरखौ बुंबाय थायो नालाय आं साला बुजाग्रायानो गोसोआव थाबावाखै नों आरो बुग्रायासो रायखांबाय थायो माथो आंनावबोथ' गोहो दं आंनावबो सानै साथाम थानांगोना नों जिबायदि बाथ्रा बुंदो थोद नों बाथ्राखौ बुजियाखैलै बुरबक माबा नों फिल्म बायदि मोनदों नामा बुलायनो हाबानो नोंखौ सिख्लाफोरा मोजां मोनगोन आजिखालि पकेटाव फैसा थानांगो होमबानो मोखां खले खथेबाबो समायना नुयो साब्रै साब्रैलागै मोनबावगोनसो नोङो फैसाजों गासैबो बुस्थुआनो जाजोबालै जाया बेफोरबायदि डायलगखौ बैसोरबायदि मानसिसो मारियो जायनि आखायाव फैसा थाइसेबो थाया थाखा फैसाजों नों खान्थिखौ बायनो हायालै फैसाजों सान्थि बायनो हाया थांनाय नों गारि गंसे बायना लाना फैनाय बेसे सान्थि मोनगोन होमबा बे फैसाजों सान्थि बायनाय जादोंना जायाखै बुंलाय नोंजोंलाय बहा हानोलै माथो आंना थाले बाले गैयालै आं नंगौ नंगौखौसो बुंखायो होमबाबोलै फैसायानो गैजाया नालाय बेफोर डायलगखौनो मारनांगौ जायो गेजेर गेजेर अबसे नंगौ नंनायालाय आं खिन्थु बिराद फैसा गोनांनि डायलग मारिफ्लांबायलै जों फैसा गैजायानो जुदि बेफोरबायदि डायलग मारिबाय थाबा सिख्लाफोरा जोंखौ नायसननायानो नङा माथो नंगौ नंनायालाय फैसा गोनांफोर जुदि सान्थि मोनो होनना बुंबाथ' जोंनाव रावबानो फैनाय गाले माथो आंनि बाथ्राखौ नों एसेबो हमनाया माथो होमबा आंबो बेखौनो बुंबाय थानांसिगोन फैसाजों सान्थि बायनो हाया फैसाजों अननाय बायनो हाया बेबायदिखौनो बुंबाय थानांसिगोन आरो आं बुंनांगोनथ' आरो फैसाजोंलाय जेबो बायनो हाखायो बेखौलाय आंबो मिथिखागौना बेफोरबायदिनो डायलग मारि मारि सासे सासे मोनगौबानो जाबायलै जोंना नारेनभाई माथो आं बेफोरनि थाखायसो डायलग मारिफ्लायो दा होमबाबो मोनबावाखैसो सिख्लाफोराबो दाना बिराद थैथान जाबायब्रा सानै साथाम लायो सासेया रिसार्च सोना हरग्रा सासेया बेरायनो लांग्रा सासेया ड्रेस गाननाय जोमनाय बायना हरग्रा बेफोरबायदि सिख्लाफोराथ' बिराद बदमाइस साला सानै साथाम सेंग्राफोरजों टाइम पास खालामनोसै उनाव सोरबा बोराय साख्रियावला मोनबानो बेजोंनो ब्लड थांनोसै ओमफ्राय ओइ थगायजानाय दामब्राफोरा सोरबा गान्जा फाग्ला सोरबा सेरेब फाग्ला सोरबा आरो बिरि फाग्ला जानोसै आं हले बिदि थगायजाबाबो बिदि फाग्ला जाथारालै आंबो जायालै माथ' आजिखालि सिख्लाफोरजों गारजानाङा गारनांगौसो गारनो गैजायानो खोथा माखौ गारगोन नोंलाय नङाब्रा आं बैसोर गारजाग्राफोरनि जायगायाव थानासो बुंदों जों बोरैबा मोनफ्लांबायबा खर'सो फेदेरना लागोन खोमालै जानोबो हागौलै अनाबाबो जायाना दानिया माबा खारनोल' नागिरोब्रा हिनजावफोरा फैसा थाखाफोर थाबासो टेनसन गैया सासे खारबा सासे लाबबावनो हायो थाखा फैसा थाबा हले हौवाफ्रा लाना खारो थाखा फैसा गैयाबा हिनजावफ्रा खारो मा जाबावगोन थाखा गैयाबाबो प्रब्लेम थाखा थाबाबो प्रब्लेम शान्ति होननायानो गैया साला मानसिनि जिबना थैनोसो गोसो जालायलाङो आं खनसेनो दुब्ला थाबाथ' थैनो हायो थैनायाबो साला बिराद खस्थ'ना खनसेथ' साला न'आव रायजानाय टेनसनजोंनो थैनो होननानै दैयाव थब्ल'हैदोंमोन आं ओमफ्राय माथो जानाय दैयाबो थौले जाबायना साला उथिफ्लांगारदोला खस्थ' मोननानै जाबायदि खस्थ' बाप्पा बाप्पा ए नोंबो माथो आं बायदिसो जादों होमबा नोंबो बिदि जादोंमोन नामा जादों माने आंना एसे बेलेग खिन्थु आंना दैया गोथौबावसोमोन एखेबारे थैहां थैहां जानायावनो खस्थ' मोननानै सानस्रि बोफिनगारदों आंबो आरो सानस्रिनो रोंगौ ना सानस्रिनो रोङाबालाय थैखाबायमोन बा बिराद खस्थ' थैनाया आंबो मिथिगौ बेखौ खस्थ'थ' र' खस्थ'खायनोथ' दिनैसिम थांनानै दं आं जिबायदि खस्थ' मोनखादों खनसेयावनो गिनानै दंखायो आं बेलेग लामा नागिरखायासै आंबो थैनायनि लामा नागिरफिनखायासैलै बेनिफ्राय थैहां जानो एफा गुवार दैमाखौ सानस्रिना फैबावनांदों हेमालि मोनदों नामा मा दावलाफोर नोंसोरनि थाखायनो बुजानांगौ जाबाय आं आया मा जाखो खर'आलाय मा जाखोसो होनद' सालां गामिनिफ्राय खारखानो नारनायाव नोंसोरनो लायनो हमथागोन आंखो मा नोंखौ मिथिं लिंना बुमारदो नामा मिथियावलाय मानो थांना लानाय नोंलाय आं थांदो नामा आंखौ न'आवनो फैनानै थिखांना लाना थांदो फाग्ला जोंखौलाय मानो खबर हरै नोंलाय होमबालाय फाग्ला खबर हरनाय जिबायदि सिंगाफोर फैनो थेला खाना लादों आंखौ माबायदि हेद बुरबक मिना जों मिथियाव थानाय मोननायबा नोंखौ बुवामोनब्रा जोङो बे असमा थेलायाव खाना लांलायनायखौलाय जोंलाय बोरै मिथिनांगौ जाखो
होमबाबो आं खारनो नारखादोंमोन ना नोंसोरसो दा बुजानो गबायमोन ना आंहा जाबाय दे जाबाय सम सम बुजानांगौबोलै होमबासो गियान मोनो नोंसोरथ' फुरथिसो मोनदों आं बुजानायखौ है जाम्बा फुर्तिमोन नामा लोगो बुजानायाव गाबनो रोंनायबाथ' गाबगौमोनसो आं सेसे बिराद दुखु मोनबायलां गाबबाबो बिराद असाइस नुयोना आंखौ नङाबा पुरा गाबगौमोन आं आंबो बिराद दुखु मोनबायलै नोंखौ बुजानायखौ रोनावबाय आंबो मिथिगौलै बुजाबा बोरै दुखु मोनो आंहाबो रेकर्ड दंना ना गुरनाय सिख्लाफोरखौ नायखोमाना बुजानायनि होमबा नोंबो आं बायदि बुजादोंमोन नामा ओमफ्रायलाय बहा थांदो इदि बुजानाय देहाखौ लाना गिदिंबाय थाना न'फोराव उन्दुना थानांगो आं सागानायनिसो मुलि लायनो थांनायदोलै बिराद सानाय मोनदों फैसाफोर दंबा गरनैसो हरा मानो फैसायानो गैयालै जोंनावबो बेनिनोथ' दुखु जानानै सानैजों रायलायबाय थादों जों मायबा मायबि थाबाबालाय बहा हरनो लिंसैलाय दे गैयाबालाय नांला साला बुजा मारदोसो होनबा सुवादा बुजानायानो हामदोबोलै साला सुवादा सिख्ला सासे नुदाव हायामोन दासो बुजिसिगोन इयो होमबाबो दुखु मोनो आरोलै लोगोफोरा इदि बुजाबा मोनो मोननायालाय थेवबो इयो बाराद्रायथारमोनलै दासो बुजिसिगोन इयो मालायखौ होनना र' नोंबो मालाबा दांजागोनसो नोंबोथ' बारा थिग नङा मानसिया थै जोंलाय मा दांजालाबायन' जोंहा लिमिट दंखायो लिमिट नोंनि लिमिटखौ बेलेगा बुजिगोन नामा बुजियाबा माबा आंबो जेनना थागोन नामा दांगोन है बेफोरखौ बाद दोन थौ न'आव थांसै दसे जबाव मानो मा हिनजावखौ नाथां माथां न'आव थांनो थांनो जाबाय थायोलै थांना था दसे जबाव मानो है था नों थाबा है द्र थांसै आंबो है दबाय था नोंहा बे फाग्लाजों मा जागोन जेरावबो दसेबो थाथिरा हे सर मैयासो मोखां गन्थं दोलालायनाय बुजानानै आरो दिनैनो सेरेब लोंनो होनना लाना फैलायबाय थैद बसेर लालाबायना मानसि सागानाय मुलिया बिदि थानो हायाखै मानसिया आलि रायनायल' ए बाबा मुलि स आंलाय बेखौनो सेरेब लाबदो सानदों आलिया गाज्रि मावनायल' नुयो बिसोरो मुयाबो साला रायजोफोरा फाव खाफोर नुसिनायल'खौनो माबा पाखर नुसिनाय बायदि दोखोबबाय दे जाबाय दे बाबा जाबाय हामगोन आं नोंखौ मोजांनि थाखायसो बुंबाय थायो नों आरो आंनि बाथ्राखौ खोनासङानो हा मुलिखौलाय सोरनि फैसा मोननानै लायखो नोंलाय बाबा आंनाव आखायाव एसे फैसा दंमोन नालाय बिदिनो लायबाय आरो आंहा हा मानिथो मुलि लायदो नोंलाय सागानायनि मानसिया साना थानो हायाखै आरो नोंनि केस रायनायजों बारासो सानाय मोनबाय आं दे रायला दे बाबा रायला बिमाफोरालाय मोजांनि थाखायसो बुंखायोना फिसाफोरखौ मोजां जागौबा साननानै आं माबा गाज्रि जादों नामा दे जाबाय ओमफ्राय मुलिखौलाय माबोरै जानो होदो खरसेखौ ओंखाम जाखांना जानो होदो ओमफ्राय खरसेखौ खिखांना जानो होदो दे बाबा ओंखामा जाहैदो होमबा ओमफ्राय मुलिफोरा जादो माथो ओंख्रि बानायदो ओंख्रिया अमाजों आलु मैया हाजिरा मावना मोननाय फैसाजोंनो लाबोदोंमोन आङो एसे ए गोथावानो माथो होमबा जाहैनि र' थां जाहैथां खुरना दोनखादों आं नों जाबाय औ जाखांबाय आं बाबा दहायनो जाहैनि र' होमबा आं गोथावथार जादों ओंख्रिया ओंखायनोथ' जाग्रोदों आं नोंखौ नेयालासिनो नोंबो रायख'लै मानसिया बेसेरा गथ'आ अन्थावथावबो मोनलायलाङो डाक्टराव लांनोबो फैसा थाखाबो गैयाना गोरिब मानसि बिदिनो लासै हामलांजोबसै मासे गोबाव जाखो बियो दाबो मोनफैला नेनोसो बारायलांबाय आं एकटानो थांफिनगारगोनसो र' मासे गोबाव जामारखो र' फनखौनो हरनोसै आं खनसे माथो खालामदो इयो फनबो हमलायलायो मा जाखो आं नेनोनो बारायलांबाय मासे गोबाव र' नै जाम जासिगोन लामायाव थांगासिनो आं मोनहैगोन दा नेनोनो बारायलांबाय आं एफा गोबाव नै र' बाजार ना दिनै बेनिखायनो जाम जासोदों दे थाब फै आं आथिं जबाय थानो बोरैबा मोनो मोनहैसिगोन र' सना र' दे माबार फै दे सना र' दोनथ'लाय दोनथ' दे गोबावथार जाबायमोन नामा गोबाव जाबायथ' आरो आं थांफिननोसो गोसो जालायलांबायमोन है नोंना दसे लेट जाबानो माबा न'आव थांफिननोल' जायो थांफिनखागौमोनबा आं दसे गोबाव जाबोनायमोनबानो नों थांफिननायबा नोंसानाव थाङोमोन आरो आंहा जोंहानावल' थांबाय थायो र' नोङो गावहाबा आंखौ लाङा गावसानियाव दानो थांखाना लाना देनां हाबा जाबा उनाव फैफिननो जानोसै न'आव थांनो लुगैना आंबो गावहाल' फैबाय थायो जोंहानाव आंखौबा लाङानो लांगोनब्रा सना लांगोन जोंना आरो गामि एरिया दानो नोंखौ लांबाबो जायनो मेनो नायफैगोन बावखुंग्रि हाजो सेरनि सिख्ला फैदों होनना मिथिबा दानो बोराय बुरै सेंग्रा सिख्ला नायनो फैजोबगोन मा जागोन खाय नायनो फैबालाय उनावबोथ' नुखागोन ना लाजिलें सना नों मानो इसेबो बुजिया आंखौ गोसो थोयो होनना न'आवनो खोन्थाबावना लाया खोमायो खोन्थायोब्रा सना न'आव आंना सब अके गोजा नोंखौ लांगोना खारथांखा आङो होमबालाय मानोथो लाजियो ओमफ्राय आंनो बैसागुनि दख'ना हरा नामा नोङो हरगोन सना मानो हरा जानो कटक दाम गोसानि नायना दोनखाबावदोंसो आं नोंनो गोजा खालारनि बेसे दाम गोसानि खोनाबा नों गिगोनसो खोमा 500नि बावसो
बे 500नि लेखौनो एफा दाम गोसानि होनो मोजांब्रा सना 500निबाबो मालायफोरा माथो 100 200निखौनो गानो सोर खोन्थानाय नोंनोलाय 100 200 दख'ना मोनो होननानैलाय मोनोब्रा सना बै मेख्ला दख'नाखौ मानसिफ्रा गानसै माथो मा मेख्ला दख'ना बैलै सना सुथाबखानाया गथाया मेख्ला ना अग्रं होनो बेखौलाय सिख्लाफोर माबा बुरिफोरासो गानो बेखौ बैसागु मोसानो बेफोरखौ गानो आरो हैद मा बैसागु मोसानो बेलाय आं बैसागु मोसानो हरा दै आया सिख्ला मानसियालाय मोसाखायोना ओहो मोसानो मोना मानो बैसागआव नोंनि सेंग्राफोरजों आखाइ हमलायलाय सिथाब सिथाब मोसानो सय आं थाखानायाव मा जानोखा बैसागु बोथोराव मोसानायालाय होमबाबोलै मोसानो मोना आं सहायनो हाया नोंसोर सानैयाव मा नांलायफैबाय थादोलै जों सानैजों नांलायदो नोंहालाय मा नांजाद' बे पार्कआ नोंनि नोमा नोम्फानि नामा जों इयाव थालायाव मान हान्थियै जिरायफैयो नोंसोरनि नांलायनायखौ खोनासंनांगौ नामा खोनासंनो बादोबा थांनाया खर' आरो मा थिग नंखाया दे आंना यासो गाजाथार आंनि बडिखौ नुना एसेबो गियाखै खोमा आखाइ फारनै दमना दानो मस्रायगोन देलै है नोंनि बडिखौनो थां खिन्थु एबार फैबावनांगौबा मोनगोन दे नोङो सिनायाखै आंखौ साला टाइगान्डु गेलेना मेडेल मोननायखौ मोसाथारनो दे सना एबार दे नोंसोरलाय बहा हानो नोंबो खिन्थु बैसागु होननानै जानला मोनला लोंथिबाय थानो मोननाय नङा हले लोङालै सना लोङा थौ थांसै थौ थांदो नोंबो न' दे होमबा